दिनै जोबोद गरम जादों। मोखां जागा जागा जालायलायबाय लोगोफोरानो जास्ट उन्दुना दासो सिखारदों आरोना लोगोफोरानो दानि तमासायाव दङ ओरैनो ओरैनो बाला होथेबाय आरो स्टप खालाम कमेन्ट हरदो दे लोगोफोर सोर सोर कमेन्ट हराखै रियेलमि मबाइला बिराद फाल्थुलै लोगोफोर मानो होनबा बिराद गरम जायो मबाइला ओमफ्राय रियेलमि मबाइल लादों आरोना लोगोफोर आङो मोजां साननानै मबाइलखौ लादोंमोन आङो बेनिफ्राय दा बिराद गरम जायो भिडिअ' आधा घन्टा नों लानो हाया 10 मिनिट 20 मिनिटावनो मबाइला दुंखावजोबो आरोना लोगोफोर रियेलमि मबाइला नैबे अन्थाइ जाबनाय जराव दा बेलासे बेलासे रिल्स मोनसे बनायनोसै आरोना बिराद ना दङ ओरैजाय नैबेयाव ओरै जिंथिं गार' दं गार' माने जुखाम लोगोफोर सापर्ट होग्रा दाबो सासेबो गैया 4 मिनिट जालायलांबाय दोननोसैसो आंना मबाइला बिराद दुंदों आरोना दा माने बिराद गुदुं जादों थान्दायावबा जेबो जाया मबाइला दुंखावजोब्बाय